गिबियाव आं फेसबुक नायगिरि बिथांमोननो बेखौनो फोरमायहरनो नागिरदों जे मैया दाख्लैनि गेजेराव मा भिडिअ आरो फट' भाइरेल जालागासिनो दङ बेनि सोमोन्दै आं मोजाङै फोरमायना होनोसै नोंथांमोननो। थार खोथाखौ मिन्थिया गारा बुजिया गारा भिडिअ फट'खौ सेभ खालाम भाइरेल खालामबाय थानाया मोजां जायाखै। थार खोथाखौ बिजिरग्रो, बिनि उनाव भिडिअ फट'खौ आपल'ड खालाम। मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो दासान नोंसोर। बुजिनो नागिरो, बिनि उनाव होनांगौ होनाङाखौ नों गोसोजों सायख'नानै आपल'ड होनांगौ। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मैया दाख्लै सासे सिख्लाया स्टेसनाव सोरबा जानाय मोनसे भिडिअ भाइरेल जादों। बियो आंनिनो गार्लफ्रेन्ड, दाबो जों रिलेसनशिपआनो दङ, दाबो रायलायो। बे दाख्लै सोरबा जानायनि गुबै जाहोना बेनोदि बे निजोम होननाय सेंग्राजों बियो 1.5 बोसोर सिगां मोजां मोनलायोमोन आरो बेजों बिहा बै समाव रायलायबायनो थाखायोमोन। बे गारलायनायसो आं बेजों रिलेसनशिपआव फैदों। ओमफ्राय खोथाया बेनोदि मा होनो, बै समाव मोजां मोनलायनायाव बियो बेनो मोनसे प्राइभेट फट' हरदोंमोन। बे प्राइभेट फट'खौ लानानै बे सेंग्राया निजोम होननाया लेभेल दिन्थिबाय थायोमोन जाहैदों। गावखौनो माबा मोनसे देखायबाय थायोमोन आरो बिनि सिगाङाव फन हरै। बेनिफ्राय जों दाख्लै हराव बियो खनसे फन हरबावदोंमोन निजोम होननाया बिरलानाव। अब्ला आं बेजों रायलायबाय दंमोन। अब्ला आं निजोमजों नांलायदों। बे समाव फनाव नांलायनायाव बियो बिनि फट' बायदिसिनाखौ भाइरेल खालामगोन मा खालामगोन होनबाय थायोमोन। ओमफ्राय बियो बिनि नांलायनायनि अखानायै जेब्ला बिरलाया निजोमखौ लोगो हमनो थाङो राङापारायाव, मोनसे सोलो लानासो थांखादोंमोन नालाय फट'खौ भिडिअखौ दाननो होननानै। ओमफ्राय रावबो बुंनो हाया जे बिजों सेक्स जालायदों होननानै। आरो बेजों लोगोखौनो मोनलायखायामोन, बे खनसेबो लोगो मोनलायखायाखै। राङापारायाव थांदों बियो लोगो हमनो, बिनि फट' बायदिसिना दं होननायखौ दानो आरोना। ओमफ्राय दाना निजोमा राङापारायाव मोनसे हा बायनाय दङ, बा न' लुनाय दंनो मोनसे गोदान, बेयाव थांदों बियो। बेथ' मिथिया बेहा बिदि दं मा दं, गथ' गथाय दं मा दं होननानै बेथ' जेबोखौनो मिथिया। बेखौ सेंग्रा होननानै मिथियो। ओमफ्राय बे फट'खौ दानो होनना थांनायाव बुस्थुआ ओरै जादों, दानखांनानै फैबाय बियो न'आव फैदोंमोन आरो स्टेसनाव थाबायबाय ट्रेन हमनो थाखाय। ओमफ्राय बिनि निजोम होननाय न' गोदान लुनायनि खाथियाव मोनसे न'खर दङ। बे न'खरा बै हिन्जावनो खिन्थाहरदों निजोमा ओरै हिन्जाव लाना फैदों होननानै। अब्ला बियो हिन्जावा मिन्थिनानै बेखौ होसोबोयो स्टेसनाव। ओमफ्राय माखासे ससे क्लिपखौल' बिसोरो दिन्थिबाय थादों, फुरा क्लिपखौ दिन्थियाखै। मिथिबायना? बे ससेल' क्लिपखौ बिसोरो 2 मिनिट ना 3 मिनिटल' क्लिप दं, बेखौ दिन्थिबाय थादों। फुरा क्लिपखौ खिथायाखै। ओमफ्राय बे भिडिअखौ अलरेडि केसबो जाखाबाय आरो बे साइडआनो हगारनो मोना होननानै अलरेडि थानायाव केस रेजिस्टार खालामना दोनखाबाय। बे सेंग्राखौबो केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौबो हगारनो मोना होननानै मोनसे लिरनानै दोनखानाय। ओमफ्राय बे भिडिअआ बोरै गोसारखो? दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय निजोम लाहानि न'खरावनो। आरो बै फट'जों मोनसे भाइरेल जागासिनो दङ। बे फट'आ आं मोनसे समाव स्ट'रेज दोन्दोंमोन। बेखौ सोर मा स्क्रिनशट खालामनानै मा एगारगासिनो आं बेखौ मिथिया। बे सोरनिबा पलिसि बा निजोमनि पलिसि जागोन। निजोमा बुंबायनि थाखायमोन गावहा भाइरेल खालामबालाय नों गाव मोनसे गाव भाइरेल फैगोन जानला मोनला भिडिअ बा फट'फोरखौ होननानै बुंबायनि थाखायमोन। बे निजोमा गुन्दा मानसि, बियो बाइकबो सिखाव खावनायनि मोनसे रेकर्ड दङ। हिन्जाव सानै साथाम प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय मोनसे रेकर्ड दं बिहा। बेनोसै रायजोफोर आं नोंसोरनि सिगाङाव फोरमायहरनायनि गुबै जाहोना। अननानै भिडिअ फट'खौ गासिबो दानजोब आरो भाइरेल दा खालामसै। अननानै सिख्लानि लाइफखौ बुजि दे।